खुलुमबाय जेन बर' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारियाव गोख्रैयै खारबाय थानाय गंसे ट्राकआ सासे सुबुंखौ गाज्रि रोखोमै सौख्लायनानै जायगायावनो जिउ फोजोबदों। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ बाक्सा जिल्लानि सालबारि रङापानि ओनसोलनि थागिबि सेलपा कुमटारि होननानै सिनायथिनो मोननाय जादों। पुलिसआ ट्राकखौ हमनो हादोंब्लाबो ट्राकनि ड्राइभारा जाथायनिफ्राय खारखोमानो हायो आरो दासान्दि पुलिसआ ड्राइभारखौ नागिरगासिनो दं होननानै खौराङाव फोरमायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बांग्रिंखुसि गुदि फरायसालियाव गोग्गो लोंनाय दैनि आंखाल नुजाथिदों। गोग्गो दैनि आंखालाव जाम्फैनि दैखौनो लोंनांदों बे गुदि फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा। जाय समाव सरकारा सरकारि फरायसालिफोराव गोबां गोनांथि खाबुफोरखौ खालामनानै होनायखौ नुनो मोन्दों, नाथाय बेनि उल्थायैसो बेबायदि सावगारिखौ नुनो मोन्दों बाक्सानि गंसे गुदि फरायसालियाव। बाक्सा जिल्लानि मुसलपुर सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय बांग्रिंखुसि गुदि फरायसालियाव गोग्गो लोंनाय दैनि आंखाल नुजाथिदों। बेनि जाहोनाव उन्दै उन्दै फरायसाफोरा गोग्गो दैनि आंखालनि थाखाय भुटान हाजोनिफ्राय बान्दो थेनानै आबाद मावनो लाबोनाय जाम्फैनि दैखौनो लोंनांदों। बे दुखु गोनां बाथ्राखौ फोरमायदों बांग्रिंखुसि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जतिस बर'आ। बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला जाम्फैनि गुबुंले दैखौ लोंनायनि जाहोनाव फरायसाफोरा लोमजानाय, उदै सानाय, खिनाय, माननाय बायदि बेमारफोराव गोग्लैनांदों। बेनि सायाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम गोख्रै राहा लानो थाखाय खौरांनि गेजेरजों फोरोंगिरिया खावलायदों। बर' हारिनि गेजेराव हरखाब हौवा हिन्जावफोरनि गोमानाय, नखर संसार नागारनाय जाथायफोरा सानफा एफा बांसिननिफ्राय बांसिन जालांनो हमदों। बेबायदिनो जारिमिन नार्जारी मुंनि सासे लाइमोन हिन्जावसाया दासान्दि न'निफ्राय गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरिनि सिङाव थानाय रामफालबिल गामिनि बिजित नार्जारीनि फिसाजो जारिमिन नार्जारीया थांनाय 29 जानुवारिनिफ्रायनो गोमानानै दं। जारिमिन नार्जारीया आथिखालाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जनता कलेजाव BA 3थि सेमेस्टाराव फरायगासिनो दंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय जारिमिन नार्जारीया गावनि नखरखौ नागारदों बेनि सायाव दासिम बिमा बिफाया रोखा नङा। जायनि जाहोनाव बिफा बिजित नार्जारीया गावनि फिसाजो जारिमिन नार्जारीखौ दुखुजों आखाइ खबजबना न'आव थाबैनो फैफिननो खावलायदों। लोगोसे सोरबाफोर जारिमिन नार्जारीखौ बहाबाफोर नुसनोब्ला जानबुं नाम्बार 9678988083 आव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। थांनाय मंगलबारनि हराव नगाव पुलिसनि एडिशनेल SP रुपज्योति कलिता, APSN SI आबाज्योति राभा आरो IC हाइबारगाव टपआ मोनसे जर'खा खौरां मोननानै मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन। बे सिग्रोमनाय हाबाफारिखौ रुपाहियात पुलिस थानानि सिङाव थानाय जेउमारि गामिनि कुद्दुस आलीनि फिसाज्ला आइनुद्दिन मुंनि सासे सुबुंनि न'आव लादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै गंसे 7.65 mm पिस्तल, गंसे मेगजिन आरो गरथाम गोथां गुलिखौ दायनिगिरि सुबुंनिफ्राय मोननो हादोंमोन। हाथियार मोननायनि उनाव दायनिगिरि सुबुंखौ हमनानै आयेननि गेजेरजों नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।